खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 सेप्तेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा खस्थ' खालामनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागौ। मोजां सान। वृष राशि। नोंथांनि माबाफोर मावनो लानाय खामानिफोरखौ गावनि मानसियानो हेंथा होनो हागौ। मिथुन राशि। माबाफोर फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। मोजां सान। कर्कट राशि। नोंथाङा आनजादफोर होनाय दंब्ला उथ्रिसार जानो हागौ। खुसिनि सान। सिंह राशि। गुबुना नोंथांखौ मानिबा जाहोननि थाखाय निन्दा होनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। कन्या राशि। नोंथाङा बिमानि सुखुनि थाखाय गावनि खहा गोनां हाबा मावनांनो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। तुला राशि। जायखिजाया फालांगि खालामोब्ला फारफ्रोमबो बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा गोबाव समनिफ्राय नांथाबना थानाय गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ। खुसिनि सान। धनु राशि। नोंथाङा सोरनिबा सायाव अहंखार आखु दिन्थिफ्लांनो हागौ। आखुनि सायाव मोजाङै सोलिनाया गाहाम। मकर राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिनाय सोमजिगोन। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि। नोंथाङा सोरजोंबा नासयजानानै दंब्ला अनसायजाफिननो हागौ। गोसोखौ गोजोन मोनगोन। आरो मीन राशि। नोंथाङा जेरावखि थाबाया मानो बहाबाफोर गोग्लैनो हागौ। सांग्राङै थाबायनाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।